नै लोगोफोर आंनि फुंनि ब्रेकफास्टआ आं फुङाव जेबो जाया ओंखामखौनो जायो लोगोफोर आं जेबो जाला जानो गोसो जाया नै साम'आ साम' लादाय भाजा दावदै मोनसे दालि नै मोनजालायबाय मा मोनजादों नों हा दै मा दैब्रा मिथाय हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायबाय आसा खालामो मोजां दङ जोंबो मोजाङै दङ आयु फिसानै आयु मोजाङै गैयाबाबो मोजां दं होननांसिगोन उन्दुना थालायबाय नै गांलाबनि दामा माथो खालायनो जानो लोंनो गोसो जाया जेबो गोसो जाया आइलिमा दिनैनि ब्लगखौ नायलांदो लोगोफोर उन्दुना थानानैथ' मोनजायाना लोमजाबाबो मावनांगोन ना लोमजादों होननानै दुरबल थाबाथाय रासिनसो नाख्रुबसिनो लोमजासिनो ओंखायनो लोमजाबाबो मावबाथाय थाल मोना ओरैनो थाबाथाय थाल मोनसिनो ना बासिनो लोमजासिननाय मोनो देहाखौ दुरबलसिन मोनो जाबाय जोंना दिनैनि खाजाया नै लोगोफोर मैया आं मामिखौ खानाय सिनहैनायाव साम' लादाय गिदिर नुनानै जि ओंखारदोंमोन मैया नायगाव बाजाराव लोगोफोर नङाबा मोनलाबाया ओंखारनायखाय ओमफ्राय लानानै फैदों नै आङो बेखौनो दा जिनगासिनो दं नै मावजिया रुबाय एसे रुनायखौ भिडिअ लालायबाय थायासै आङो रुनानै बिदि जिरख'बाय नै फिसाजोआ बिराद जायो आंना दिनै जि जाखासिगोन बियो मोननैल' गजबथारदोंनो नैलाय बे मोनसे ओमफ्राय मोनसेयाबा बबे नैलाय बे मोनसे ओमफ्राय माखासेया ससे आद्रा थाबोजोबदों नोगोर गिदिरखा नै जा ओंखारदों लोगोफोर मैया माबायावनो आधा केजियावनो 40 थाखा ना 40 थाखा लाथारदों जिनगासिनो दं नै दा मा होनदों नाय नाना अबा नानायालाय अबे नानाया अबे ए नानाया बे आयु नाना बे ए नाना ना मामि ना जोंहा जानांगौ ना हा दिसुमसो लोबदों ए दिसुमोन नाङा ओइ आथिं हाबगोन थां दा थेगाजों गेलेदो थां लोगोफोर जोंहा मामि जाजि खुदुमलायनायखौ संबाय ना सना नों बेरा जायो नामा बेखौ नायन' दालाय नुवाखै नाना बिराद जायो आंनि फिसाया बेखौ बिमाया मोनजालाया गावनोसो सोबै होजोबनांगौ ओंखायनो नुनानै अननो ओंखारनानै मामिनिल' आधा केजि लाबोदों आङो बिमा फिसा नामा आम होनगोन ना सना ओइ जियु आयु सिखायाव नांहैबाय दा आखाया साला लहासो बियो सिखासो होस'दांनो बे जौ मावनायनिसो ना अरदाबा मामि जौ मावनायनि मोनसे ओंखाम ओंख्रि संनाय मोनसे ओरै दालि ओंख्रि संगासिनो दं नामा मा होनदों दुदुआ गग' फुननाय दुदुआ गग'नि फुननायसो फुनदों आयो मानसियाबो दानो बेरायफैगोन गोलोमफुजोबबाय र' दै होग्रोनांबाय दै होग्रोनानै खामथाबजोबबाय खामबाय जाबायहाय नामा ना होबावनांगोन नामा बाल होबावनांगोन नामा अरदाबानो गिदिरथारना जाबायहाय ओरै दालिया गोदौबाय थाथों दै मा नांगौ दुदे नै लोगोफोर आंनि फुंनि ब्रेकफास्टआ आं फुङाव जेबो जाया ओंखामखौनो जायो लोगोफोर आं जेबो जाला जानो गोसो जाया नै साम'आ साम' लादाय भाजा दावदै मोनसे दालि दै
दैखौ बिदि बियो दैखौ बिदि बियो दैखौ बिदि बियो नामा सोरबा दैखौ बिदि बियो दै बिदों नै गथ'आ मा नायनो लिंबोखोनो आंखौ एथ' सान्दुं गोसा मा नामलाय नोङो सान्दुं मा नामलाय नों मा नायनो नामलाय मा नायनो गिदिर माया गिदिर ना बिब'आ खोन्थाहैबाय आब' निथियामोना ना गिदिर गिदिर दङ ना गिदिर लाबोदों होननानै दाना नायनो नाना गिदिर गिदिर होनबाय थाबाय नायथारसै ए म'बो दंना बिसिनाव निथिया निथिया होनाङा नोंसोरखौ लायाखै आं फाग्लाफोर नानाखौसो लादों आं मामिया नाना नायनो लेंहरदों नालाय माथो गोदैगासिनो नालाय बेवाय एसे रोलाय ना हमनायाव सिमाथार नोंखौ ना हमनायाव सिमाथार जोंना बेवाया बामि हमनायाव नोगोदथार देनजारथार जानो लुगैबाल' माबा मा लानांगौ मा होनोमोनलाय कन्टेक्ट खालामो जानो लुगैबा जाम्बि फाग्लि बायदि फुदुंबाय नानाखौ ए थांदो नायदो खाथियाव थांना नायदो थां खाथियाव थांना नायदो थां नै निथिया लांलाय खाथियाव थांना नायदो थां नानाखौ मा उन्दुनानै सिखारबाय दुगैनो नागिरबाय मेथाइ जाखांबाय लेथ्रा बेथ्रा नुबाय नायदो दे नुबाय नामा नानाखौ नालेंखर जाबाय नै थान्दा नालेंखर जाबाय एसे खावसे लाखाबाय आङो बिराद जानो गोथाव मोनो आं जानोबा फिसाजोआबो दं दिनैसो एसे बुस्थुफोरखौ साबसिन जानो हादों आङो ओमफ्राय नै लोगोफोर ना बामियानो आं लोमजानायाव ओंखाम जानो हायैफोराव लोमजानायाव थाग थिग समाव मोनसनबाय आराम जाबाय लोगोफोर ओमफ्राय नैबावनो सानसु आंना दानो हौवाया बयलार रेजेक लाबोनानै एवबाय नै टाइमा बिराद थिनथायानो जायाखै लोगोफोर नै बेखौ बाथोन बानायसै जेजों सारनाय बे ना माबै हमनायनि सिगां जेजों सारदोंनो थैजोबलायबाय मोनामलायबाय ओमफ्राय दा जाबाय थानोसै सुम्बा नालेंखरसो होनो